हाय लोगोफोर, नै आंहा दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर। अननानै दिनैबो जोबजासे नायलांदोलाय। नै आङो दा जानोसै नै थारुनजों ना मुरिकन्थ, मटर, आलु फ्राय नै जानोसै लोगोफोर। नै जानोसै आंहा। दिनैहाय बाहेरायावसो जादों आङो, बोथोरा गुसुथारना लोगोफोर। सान्दुङावसो जादों आङो, सान्दुं सायस्रो सायस्रो। आसारखौ खिसानबो दं, जलफि आसार। Hus. Hus. Maksudnya itu setelah. Maksud, hah? Terus. बिबाय थायो। गाज्रिथार मावजिया। ना जानायखाय मोदोमनाय गिदों। मुरिकन्थ। Sebenarnya loh, orang senang kan? Bisa zagasnya logoper. Nah, nena ya nah. Bisa bro.
एवनांबाय नै ले मा ओंखाम जानायनि सावरि ने नानि नानियाबो जादों ने नानि आलौबाय दे जा सिख्ला देरनायनि लगाय गगाय नङा जादों मा jangan deh. Nala ke? Duduk. Ya. Oke. Oke dulu. Tas suka nama. Nala. Gulu. Kita wadis tak? Ayong na buset. Ano? Ayong na. Aduh. Mana? लोगोफोरनि जोंहा दा जाखांबाय आंनि जानायनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय